जायफोर जोंनि बर' गामिफोर बिटिसिआवहाय सोसनजाबाय जेनाखि पजिटिभ जाबोबाय थादों बेखौ नुनानै बिथांमोना अमा हालेवनायाव सैमा आगान हैनो थांगासिनो दं बिथांमोना। जिहेतु फैबाय थानाय जे बिसायख'थि जागोन बिटिसिनि बे बिसायख'थियावहाय जोंहा बिटिसिनि चिफ गोदोनि हाग्रामा महिलारि दैदेननायावनो सरकारा जिहेतु जाखागोन। साननैसो आवगायनिफ्रायनो माने सीएम जेनाखि काप बिटिआर गभर्नमेन्टनि जेनाखि दैदेननायाव सीएम काप बे सीएम कापआ बिसिडिसि वाइसआव माने सोलिगासिनो दङ। बुंनो थाङोब्ला दिनैबो चिराङाव फाइनाल जादों। 7टा जेनाखि समस्ति दं बे समस्तियाव बिसिडिसि वाइसआव फाइनाल जागासिनो दङ। दिनैबो बेयाव आमटेका बिसिडिसि भार्सेस मालिबिथा बे मोननैनि गेजेराव फाइनाल खेल जागासिनो दङ। खेलाया जागासिनो दङ बादायलायनाया। दा बेनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' सारा माने बे खेलानि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय हारि हारिसाफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनानै माने गोजोन थासारिखौ पारमानेन्ट खालामनो नाजादों। आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि जेनाखि लाइमोनफोर गेलेगिरि लाइमोनफोर दं बिथांमोनखौबो माने बिसिडिसि लेभेलनिफ्राय ओरै डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय स्टेट लेभेल, स्टेटनिफ्राय नेशनेल लेभेलसिम बिथांमोनखौ माने एकाडेमि हिसाबै गोजौथिं लांबाय थानायनि मोनसे जेनाखि सेस्था बे खालामबाय थानाय जादों। आरो बिनि गेजेरजोंनो बिसोरबो केरियारखौ गाव गावनि केरियारखौ गेलेग्रा बिथांमोनहा दानो हागोन आरोखि। बेनिखायनो बे थांखिखौ लानानै जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफआ बे हाबाफारिखौ लानाय जादों। गुबुनफ्रा रावबो बाजायाखैमोन। ओरैजाय सनितपुर गहपुर ओरैजाय एक्सटेनसन जेनाखि जोंनि बिटिआर एरियानि एक्सटेनसन बे एक्सटेनसनखौ गुबुन रावबो जाजानो बायाखैमोन। खिन्थु बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो माने एकर्डआव दंब्लाबो बे एक्सटेनसना जाया बे सिमावसो होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि एकर्ड क्लसेस मथे दिनै हरै एक्सटेनसन जाबाय। दा बुंनो थाङोब्ला नैबे फैबाय थानाय जेनाखि काउन्सिल इलेक्सन बे काउन्सिल इलेक्सनाव बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना दिनै मोनथामसो समस्तियाव धनस्रि जेन'बा धनस्रि दङ, रौता दङ आरो मोनसे दंबावो। बे समस्तिफ्राव बिथांमोनहा गिबि खेबनि थाखाय भट होजेननो मोनसिगोन बिथांमोना। आरो बिनिफ्रायनो फोरमान खालामो जे गमामायै बिटिआरनि जेनाखि गोरोबथानि जि क्लज बे क्लजआ गमामायैनो नंगौखामोन। आरो दा बिथांमोनहा दा बेखौनो माने नुनानै दा जेनाखि पजिटिभ जाबोबाय थादों बेखौ नुनानै बिथांमोना अमा हालेवनायाव सैमा आगान हैनो थांगासिनो दं बिथांमोना। दा बिथांमोना गावजों गाव माने केम्पिं खालामनो नारा नाथा खालामगासिनो दङ। नाथाय बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो बिथांमोननो भट होआ, बिपिएफआव माब्लाबाबो भट होआ। आरो बिथांमोना इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरनोनो भट होनानै बिथांमोना देरहानायनि थांखिखौ अलरेडि लाखाबाय। जों दा बयबो मिथिनाय मथेब्ला फैबाय थानाय दान सेप्तेम्बर दानावनो जाहैनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों। दा बेखौ लानानै जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां हाबाफारि लानानै गामि सिं सिं हाबगासिनो दङ। ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफ्रा सांग्रां जानानै दं, प्राइमारि कमिटिफ्रा खामानि मावदों, बुथ कमिटिफ्रा खामानि मावदों। गोबां माने गुबुन बर'जों लोगोसे गुबुन हारि हारिसाफ्रा जोंनि मानगोनां प्रमद बर'नि जेनाखि दैदेननाय जेनाखि बिथांनि मावनाय दांनाय पलिसिफोरखौ आदबफोरखौ नुनानै आदब खायदाफोरखौ नुनानै गुबुन हारि हारिसाफ्राबो जोंनि बे इउपिपिएल दोलोआवनो भट होनो थाखाय थाग थियारि जानानै दङ।